खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गोदान इउटुब चेनेल नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय थाबाय आरो दिनै नै हामफैबाय दुमफैबाय मोखांखौ लानानै अरमा मोखांखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव नुजाफैलायबाय नै आं दिनै माबा मा होनोमोनलाय फानबारि मेथाइयाव थांनो नागिरदों बे फानबारि मेथाइयाव थांनो थाखायनो ओंखाम ओंख्रि रेडि खालामगासिनो आरो नोंथांमोनहाबो आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंबा नायलांबाय थादो ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै साबस्क्राइब खालामदो आरो बिदिब्ला नोंथांमोनहा ओजों नायलांबाय थादो दिनैनि हाबाफारिखौ थांनो थाखाय फान्थाव सौदा र'लै र' फान्थाव बाथोन संना गालांसै फान्थाव बाथोन ओमफ्राय माबा मा संनाय जायो र' फान्थाव सावनाया मोनबाय नै बानलु सावबाय आं गेसावनो सावजोब्बाय आरो दिनै आथुरखाय मिटिङाव थांनो आथुरखाय आं गेसावनो सावजोब्बाय दिनै जानोसै गुदुं गुदुं ओंखाम गुदुंजों अमा बुन्दि बायदि सामब्राम हाबाय आं दुन्दिया सामब्राम होबाय फान्थाव बाथोनाव थाव गोथां एसे होनोसै गोथाव मोदोमफ्रु मोदोमफ्रु जानोसै थाव गोथां एसे होनांगौ थाव गोथां थाव गोथाङाबो नै आंना बथल गैया बेफोरखौ फाननानै जाजोब्बाय आं बायनो हाथ'आखै र' आयै आयै ओंखाम जाग्रोयो ना मायो हा नङासो जायो ना मायो लाफा रुनानै गालांसै दांनोसै दुगैनानै मा होनदों मा जोंबो मा लोंनो जों ओंखाम जानो नामा जोंबो लाय अनुष्का लाय साला असे जादोंसै आखाइजों होबाय आं लगायनाया जाबाय नै जानोबो जाखादो नोंथांमोना लाफाखौ माबायदि जायो आं खिन्थु रुनानै जानोसो मोजां मोनो दे नै खेबसेनो थौआव रुनोसै आरो आं थौसियाव जायगा थोदोंलै मुथानांगौसो मालाय रुनानै माबा रुनायाव खारै एसे होनोसै ओमफ्राय जेबो होला आरो संख्रि होनोसै खारै संख्रिल' होगोन आं बानलुबो होआ सामब्राम गुफुर होआ जेबो होआ रुनाय जाबा देहानि थाखायबो मोजां जायो खारै एसे होनोसै आरो जिसके शादी पर जाना उसको इतना समझाना ना कर शादी आंनि ओंखाम जानायनि अबस्था नै बाराद्राय मोदोम जाबायनो एसे एसेल' जानांगौनो बेखौथ' जायाबा मोनजाबावासै बेदरखौ होमबाबो थानो हाया आरो बोरै थानो बे अमा बेदरनि अनगा जाना लोंनासो देहा लारि लारि फान्थाव बाथोन लाफा ओंख्रै ओमफ्राय अमा बेदर आलु भाजा मोनानि अमा बेदरथ' आरो दे जानोसै नों लाफाखौ एसे लाफाखौ आं लायाखैमोन लायगोन आं देलायखांबाय रेडि जाबाय थांसै थांफानो नामालै थांफानो नामा होनदोंलै ओइ आदा थांफानो बै थांफानोबा मालाय देलायदोंहाय ओइ आदा बुथि हा मा लिंहरनो फैबाय फैदो बैयाव थाङा जायाखै दाबो देलायखाङाखै आंहालाय देलायखांबाय सोरबा नंगौ आइना फैसिगोन आंखौ खामानि मानो फैसा होनांगौलै होलांनांसिगोन र' खमला जानायनि बाखि
नोंखौलाय लेङाखै नै सोरबा बे बिथांनाव बिहामजो फैयोबा फिसाला सासेल' बिराद मावो आरो एकदम दाउ फाराम अमा फाराम एकदम मा नांगौ दंजोबो ने ने आब' सोरबा होनदों बिहामजो फैयोमा होनदों नै बेनावलाय नै बे आदानाव एकदम दाउ फाराम अमा फाराम गासिबो दंजोबथारो आरोखि सिन्था गैया एकदम सिन्था गैया सोरबा फैनो गोसोबा फैनो हागोन आरो फैदो फै सालायनोसै नामा आंनो लाबा साबिफ्रा मा खामानि गैया गियो नों गाखोग्रा जादिनि आं सालायलाङो सालायनायाव मोनैनि सिगांनो बाथाबारिनि दालाङाव ज्राव नांलाबो फैदो फैदो नाम्बार एकदम नेनो बालायबाय आं आयु जाबायमोनखौ फैदो फैदो जाबायमोन मानो फैदो नै बे बिथांना बिराद माबा मा होनो साफा साफा फिसा दं आरो साख्रियाबो दं सोरबा नांगौबा बुकिं खालामगारनोसै आं बुकिं खालामना होनो हायो महिलायासो आलदाबा बुकिं खालामना होनो हायो ने ने बाजै फिसाला साफा साफा दंथारो होनदों साख्रियाबो दङ लंख्रियाबो दं ओमफ्राय सोरबा नांगौबा बुकिं खालामहरखादोसो एकदम आंनाव खालाम आरो बुकिं नांगौबा ने एकदम सोरनो बिजामादै नांगौ सोरनो बिहामजो नांगौ नैबे संग्राय गादौखौल' बुकिं खालाम नामखौ मानसि मोजां सायख'नाय फालाय एकदम नैबे संग्राय गादौ बिहामजोखौल' बुकिं खालाम आरो सोरनो नांगौ दे लोगोफोर नाम्बार गावना मालाय खोब मोजां नामा थंलाय दावजेननाय लखमा बिमाहाय थोदा बिदिब्ला थांसै दिनै हरनाय साबिखौ आं सालायनो हागोन बे बाहागिया फिरफिलि ड्राइभारा आरो जों खेबा बिदि देलाय मानसिफोरखौ देलायनायखौसो खेबो जों देलायखौ खेबा हा नोंसोरखौ खेबखायाखै आं देलायखौ खेबालै आं मा देलायनानैसो खेबो आइदै आं आगोलावसो गाखोगोनलै आगोलावसो समायो मानो थोआ थोयो गाखो थोयो गाखो नाम्बार गाखो नङा बिदाखौ बिराद बे हिनजावजों रायजानो गिदोंब्रा गाखोबा गाखो गाखो जायो बे मा होनोमोनलाय बे बागानाव थांबा जायगा थोआबा बेयावसो जिरायो आङो नाम्बार जिरायफै नांगौबा आरो खिथुखौ खायलें खालामना नोङो थाखा लायनो जों थाखा हा फैदो बेखौ बन्द' खालामलायनांगौ नो थालाय फैदो दे फैदो फै चलो जागायबाय नै चलो चलो चल चल मेरा हाथी चल बहाय आं केमेरा स्टेन्ड बिहरदोंमोन आइ फ्लिपकार्टआव मा दाबो सफैदा थ' आदा थ' नों नङाबा आं नङाबा संसार गैया होननायसो माबाया बारा खेबबाय थाला आं एकदम बन्द' खालामसै आं गेटदासो जाबाय दा बाराबा अबावबा नायनायाव खायलें नायबा जाला जागारगोनहाय थ' होलाब्रा आंखौ बेयाव गाखोनो मोनाबानो थाङा होननायखायसो दिनैनि मेथाइआ गल्डेन जुबलिनो मिन्थिगौ आङो मेथाइआव थांनो ओंखारदों फैदो नाम्बार गाखोफैदोलै गैला बे बेदरफ्रासो बाहागो मोनै नंला बे ओरै होनब्रा हाय होनलायब्रा आयु र' जाखो हाय होनलायब्रा मानो हाय होना हाय होनलायनांगौब्रा ओं माबानि चेनेलखौ साबसक्राइब खालामहोनब्रा संग्राय गादावनि चेनेलखौ साबसक्राइब खालामहोन दे प्लिज अननानै साबसक्राइब खालाम नैबे संग्राय गादावनि इउटिउब चेनेलखौ आयु आंहालाय नाय दानिया गारि दोनसै थाबायना थांसै थाबायनो हाखायो जों बोलो गोराखा नेनानिमोन थ' नानिमोन थ'दो थ' आब'मोन थ' थांसै आयौ जाग्रा लोंग्राखौ नायनानै लाखानांगौ जाहैदों खनियाव दं बेलेगा जाग जानाय लोंनाया सिगां बर'नि नालाय जानाय लोंनाया सिगां जानाय नङाबा एकदम खामानि जाया आरोखि
फैदो जाबायदिमोन फैदो गागेरै पानबारि सल उलुबारि कमप्लिटआव जों मोनफैबाय मिटिंआव दायो नायनोसै र' दाम दिनै नों न'आवनो थाङा ओरैबायदि बेरायगोन थारमाने पिकनिक जानोबो जेरावबो बेराय मोनासै नालाय बेयावनो जों बेरायनोसै आरो हनै अरुण राजाया मोनफैबाय गुबै आयदायाव गुबै आयदायाव मोनफैबाय आरो जों दा फैनायनि गुबै आयदायाव मानि थाखाय फैदोंमोन थ' बै मोखाङाव थानांगौहाय दं ओरै सिगाङाव बारा गोजानावबा मानसि नुवालै जुलि बसुमतारी बिजनि दख'रा आइजो अनसाय आफादनि आफादगिरि रतिमा ब्रह्म बिजनि दख'रा आइजो अनसाय आफादनि बारग' गाहाय नेहाथारि आरो बे हाबाफारियाव लिंहरजाबावदों बिजनि दख'रा आइजो अनसाय आफादनि गाहाय नेहाथारि रुक्मिनि दैमारि जोबोद मावथि बिथाङा जों सासे मावथि सासे मोजां फोरोंगिरि होननानै जों बिथांखौ मिथिगौ आरो नायम होनलायनांगौ आङो हरबाय फैसाखौ बाय मेथाइ बाय न'आव थांसै थाबाय थादोहाय बारा मा जोसा मोदोमदों अबाव जोसा मोदोमदों मानसिया